सुथुरा फाव फान्दायदों सुथुरा सेनो नागिरदों राजानि मासि फोजोबस्रांनो नागिरदों गोजोन आरो खौसेथिनि बेन्दोंजों खाना दोनजानाय सिमां रायजो जुदि नोंसोरो सोनाब रायजोआव थांनानै बोरैबाफोर जेननानै फैयोब्ला आंनि बे सिमां रायजोआ खैफोदाव गोग्लैगोन दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव बुं गथ'फोर नोंसोरहा माबाफोर बुंनांगौ दं नामा शान्ति गैला रायजोफोर शान्ति गैला दावहाया जागोन नाथाय बे दावहाया सोरनिबा रायजो सेनायनि थांखिजों नङा बे संसाराव गोजोन आरो खौसेथि लाबोनायनि थांखिजोंसो कुमारी आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव नोंनि गोसो गोरबो सिङाव सारअन्थाइ गावनो हागौ थां जोहोलावफोर नोंसोर देरहासार जानानै फै